हेलौ लोगोफोर गामियारि सोलोंसालियाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै जोङो नैबे केनननि जि DSLR केमेरा EOS 200D2 बेखौ जोङो आनबक्सिं खालामगोन। बेजों लोगोसेनो जोङो मोनसे आरोबाव नैबे ट्राइपड कडाकनि T340 ट्राइपड होननाय बेखौ जोङो आनबक्सिं खालामगोन। बेवहायबो जोबोद मोजां बियो प्रडाक्टआ। बेखौ जोङो बेवहाय लिरनाय दङ नैबे H3100 बियो जाहैबाय मोनसे मडेल नाम्बार। ओमफ्राय बेयाव दङ 185 सेन्टिमिटार आरो 72.83 इंचनि बे गोजौ बेखौ जोङो नायगोन। दा गिबियावनो जोङो नैबे केनन जितु EOS 200D2 बेखौ जोङो आनबक्सिं खालामग्रोनि बेनि उनाव जों बेखौ नायलांगोन। बेवहाय मा फेसिलिटि दङ जों बेखौ नायग्रोगोन। नोंथांमोना बेखौ लानो थाखाय जोङो जोबथारनायाव बिनि बेवहाय दङ मेक्सिमाम रिटेल प्राइस लिरनाय दङ। बेजों लोगोसे जोङो बेखौ बेसेबां मोननाय जादों बेखौ जोङो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोबथारनायावसो खोन्थागोन दै, दानो खोन्थाथ'नाय जानाय नङा। नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ। अब्ला जों बेखौ आनबक्सिं खालामदोनि। मा मोनो दानिया नायदोनि। बेखौनो नायग्रोनोसै मा बुस्थु बेलाय। बडि केमेरा बडि जागोन बियो। बा मोजां, गोदो जों बेखौ सिफ्रुबाय थायोमोनलै, बिराद मोजां बियो। थेब थेब होनलायथारोमोन, माथो बारा गाबाखै एबार। एखेयानो जाया। केमेराखौ नायग्रोथारनोसै बडिखौ। बरनजोबना लाग्रोदो गासिबो। आच्छा, थिगानो। बेखौ दोनथ'बाय, एसे साइडआव दोननांगोन। नै बियो जाहैबाय लेन्स। बियो बेसेबां बेलाय 1855 mm। थिगानो, बेखौबो दा नायगोन। आरो दङ नैबे बेटारिया बेसेबां पावारनि बेलाय। बेवहाय 1000 सामथिं दङ बियो, बेखौ दा नायगोन। बेजों लोगोसे बेवहाय दङ SD कार्ड हरफादों, 16 GB नामा बियो, बेखौ उनाव नायगोन। बेजों लोगोसे नैबे सिङावलाय मा दङ, नैबे सानिखौ बरनगोरनि। बेथ' लेन्स, बेबो लेन्सआ बेसेबां बेलाय। बेयावनो लिरनाय थाखायो, लिरनाया बेसेबां दङ 55 to 250 mm। थिगानो, लं रेन्जनि थाखाय जों बेखौ नायगोन। ओमफ्राय आरो दंबावो बेजों लोगोसेनो सिङाव मा दंफालाय। बेखौ साइडआव दोनसै। नैबे जाहैबाय एडाप्टार नामा, चार्ज होनो थाखाय। थिगानो, बेजों लोगोसे आरो दङ केबोलाथ' थिगानोखा, बेखौ नायनो गोनां गैया। आरो बेजों लोगोसे नैबे जाहैबाय मोनसे फिथा मोनो, जायखौनाखि जोङो केमेरायाव लागायनानै माने लानो हायो आरो माने आलायनो हायो फेसिलिटि। बिनि उनाव जेबो गैला बेवहाय। बेयो केबोल, चार्जार, बेटारि, मेम'रि कार्ड, SD कार्ड, डकुमेन्ट्स, बडि, लेन्स 1855 आरो 55 to 150 बेखिनियानो। माथो गिहरथाराखै, एसे गोरा। नैबे बुस्थुआ जेनेबा जाहाथे नैबेवहाय बायदिसिना डास्टफोर हाबा, बेनि थाखाय जों नैबे प्रटेक्सनखौ मोनफादों बेवहाय। बेयो खोब मोजां, प्रटेक्ट खालामना लाखिनो थाखाय, जाहाथे दैफोर बायदिसिना आरो बेजों लोगोसे हाद्रिफ्रा हाबलाङा, बेनि थाखाय एसे मोजाङै मालाबा अरनो नागिरा। जों नै बेखौ लागायदोनि दानिया। लागायनो थाखाय जोङो मोनसे बोथोन थायो, नै बे बोथोनखौ, नैबेखौ गोसोआव लानाया मोजां। नैबेवहाय मोनसे दागो थायो, गुफुर दागो, आरो बेवहायबो मोनसे गुफुर दागो थायो। दा बेखौ ग्रोब मिलायनानै नैबेखौ सेरदो, बोथोनखौ बेजों ओरै ग्रोब लागायदो, ओरैजाय फिदिंदो। फिदिंनो थाखाय नैबेखौ ओरै फिदिंबा जानाय नङा, नैबे सायाव हमनो नाङा, नैबेयाव ग्रोबनो हमनानै
बेखौ ओरै एसे गोरा खालामनानै थाबथाहैनाय लोगो लोगो हगारदो बे जाबाय बरिया दा जोङो बेखौ अन खालामनायनोसै अन खालामनायनानै अन खालामनो थाखाय नैबे बे बटना बेखौ खनसेबा बेयो जाहैबाय अन जाबाय केमेरायाव जासिगोन बियो बेजों लोगोसे नैबे आरो नेक्स्ट बावबाथाय भिडिअ जागोन दा बेखौ जोङो केमेरा दा गिबियावनो जोङो मोनसे नैबेयावहाय लाइट दङ नैबेयो दा जोङो फट' साफायनायनि मोनसे माखौ साफायनांगौ जाखांनाय एकदम माबाखौनो साफायनोसै आं बेवहाय फट' हिसाबै नैबे गिदिर फिसा खालामग्रा बांद्राय मोदानदों बेखौ जोङो एडजास्ट खालामनांगोन बेखौ उनाव सावरायसिगोन मा बटन दङ बेवहाय जों बेखौ एसे नायनो हायो नैबेथ' मेनु थाबाय बेनिफ्राय फेसिलिटि मा दङ नैबेवहाय HDMI पर्ट दङ बेनिफ्राय बेजों नैबेयो जाहैबाय चार्ज USB B टाइप बेनिफ्राय बेजों लोगोसे नैबे चार्टार बेजों लोगोसे नैबेयो ISO ESP बेयाव लिरखानाय दंजोबखायो नैबे अट' फकास बायदिसिना बेखौ जोङो एडजास्ट खालामनो हायो बेजों लोगोसे नैबेयो जाहैबाय भिडिअ रेकर्ड खालामनो थाखाय जों बेखौसो बटनखौ इउज खालामनांगोन नै AB प्लास माइनास खालामनांगोन नैबेफोरो डिलेट बटन प्ले बटन गासिबो दंजोबो बेजों लोगोसे नैजाय माबा फेसिलिटि दङ बेवहाय माइक लागायनो हानाय आरो लोगोसे बे मोनसेया मानिमोन अट' माइक्र'फन मोनसे जेखियानो जाया बेनिफ्राय बेवहाय दङ नैबेयो स्टेबलाइजार अन खालामनो हायो अट' स्टेबलाइजार बेजों लोगोसे AF आरो MF नैबेखौबो जों अन खालामनो हायो बेखौ लेन्सआव दङ बेजों लोगोसे दानिया नेक्स्टआव फैदोलाय नै बेखौ नायसैलाय बेवहायलाय मा दङ बेनाबो बे मोनसे केट्सखौ मोनफाखादों नै बेजों लोगोसे लं रेन्जनि थाखाय शुट थिगानो बेनिफ्राय बेजों लोगोसे नैबे फिथाखौ जों बोरै बेखौ जोङो उनाव माबा खालामसिगोन आनबक्सिं खालामनि मा दङ बेखौलाय अह' माथो बेग मोनलायथारदों बरिया औ बिदि थांनो हागोन आरो बिदि बानो हागोन थिगानो मालखौसो नायनो लुबैथारबाय एसे लासै लासै खालामनायाबो मोजां खोमा बेगा मोजां बेखौ साइडआव हाब माथो गिदिरथार बिराद गोजौ नामालै गिदिरथारबो एसे बांद्रायबो गिदिरद्राय नंथारा मोनबैसे दङ क्लिपआ मोनसे मोननै मोनथाम स्टेप दङ जों बेखौ माबानो हागोन नैबेयो जाहैबाय नैबेयावबो आरो एडजास्ट खालामनो हायो नैबेखौ खुलिनानै आरो थोआबा आरो गोजौआ जुदि जों बैखौ बानायनानै थोआसै अब्ला जोङो बेखौ एडजास्ट खालामनो हायो बेसेबां गोजौ नायथानसै नामा माथो गोजौथारलायो गोजौआनो लां गोजौ माथो बेखौ साइडनिफ्राय लाजाबायब्रा नों दायो जों नायबाय फट' गोजौ बिराद मोजां गोजौ माबा शुटिं खालामनो थाखाय बिराद बरिया जागोन बेयो गोजौ थांनो थाखाय दा बेवहाय बेसेबां होनदों दायो बेखौथ' बिलाव लिरनाय दङ 3500 लिरनाय दङ खिन्थु लिरनाय माने लादों आरो बेखौ बिलावहाय लिरदों खिन्थु बेवहाय बेसेबां दङ बेखौ जेबो लिरनाय गैया नामा नैबेवहाय लिरनाया दङ नै बेवहाय 4999 थारमाने 5000 आरो 5000मोन खिन्थु बेयाव 5000 लायाखै बेखौ 35,000ल' लानाय जादों आरो बेखिनि आरो बेवहाय दा खोब मोजां एडजास्ट खालामो आरो
हेभिबो बारा जानला मावनाय नङा आरो गोलै जानाय नङा बेवहाय दंबावो मोनसे वाटार लेभेल होनना बुङो बेखौ माने ग्रोब जादोंना जायाखै सिदा जादोंना जायाखै जों माब्लाबा खेंख्रा जायो आरो माब्लाबा ओरै जायो दा बेखौ जों बेयाव नायनानै जों सिनायनो हायो आरो एसे ग्रोब नै बेबायदिसो जादों आरो दा जोंना बियो दोननाय जायगाया थिग नङा बेनि थाखाय बेबायदि जादों दा बेखिनियानो नैबेखौ जोङो ओरै खालामथारनो हायो बेयाव माबा आलायना दोननो हायो मनाफोर बिदि आरो दा जोङो बेखौ आनबक्सिं खालामखांबाय नायबायबो खोब मोजां मेटेल्सथ' नङा बियो होमबाबो खोब मोजां प्लास्टिक माबानि मेटेरियेल मोजाङानो ग्रिप केमेराखौथ' जोङो बडि हिसाबै ग्रिपआ मोजां नै बियो हमनो थाखाय बेनिफ्राय आरो माबायदि मोनो जों बेखौथ' इउज खालामखांनायनि उनावसो बुंनो हासिगोन 4Kबो माबा दङ दा बेखौ जोङो बाहायखांनायनि उनाव बेनि एक्सपिरियेन्सखौ जों शेयार खालामगोन दा नोंथांमोना जुदि बाहायखांनायब्ला नोंथांमोना बेखौ जुदि इउज खालामखांनायब्ला नोंथांमोननि एक्सपिरियेन्सआ माबायदि नोंथांमोना कमेन्ट्सआव कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन आरो जोंबो बेनि फिडबेकखौ जोङो साननैसो इउज खालामखांनायनि उनाव जों बेखौ नोंथांमोननो होगोन आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो बेवहाय माबा मोनसे मोजां फेसिलिटि नुनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोनाबो बायनो हागोन भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम लोगोसे नाय आरो लोगोसे नोंथाङा गोदानब्ला बे चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे बेबायदि गोबां गुबुन गोदान आनबक्सिं लोगोसे माखासे टेकनिकेल बाथ्राफोरखौ मिथिनो हागोन बेखिनियानो जोबथारनायाव आङो बे केमेरानि प्राइसखौ खोन्थानो सानदोंमोन जिथुनाखि बेवहाय अलरेडि प्रिन्टिं प्राइस दङ 65,995 बियो खिन्थु बेखौ डुवेल लेन्सजों लोगोसे गासै मा होनो नैबेवहाय लेन्स प्रटेक्सन बायदिसिना गासैखौ लानानै बेवहाय लिरनाय दङमोन बबाव थाखो जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय नैबेवहाय Canon EOS 200D2 बियो जाहैबाय 62,500 माने टटेल बेवहाय जि नैबे लेन्स प्रटेक्सन लोगोसे गासै डुवेल लेन्स आरो जेसेबांखिनि एक्सेसरिज दं बेखौ लानानै बे 62,500 नैबेखिनिया लादों आरो बेजों लोगोसे ट्राइपडनि खोथाखौथ' अलरेडि आं फोरमायखानाय जाबाय 3,500 लानाय जादों बेवहाय ट्राइपडआव लिरनाय दंमोन 5,000नि खाथियावनो आरो बेवहाय जानो हागौ बियो माने लकडाउन समनि गेजेराव लानाय खिन्थु बियो एक्जेक्टलि बेसेबांमोन जों बेखौ मिन्थिनो हाया अब्लाबो नै 62,000 आं एसे खमाव मोननाय बायदि मोनदों आरो